हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'आ जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा बिटिसि आव गोबां नोंथांमोना गोनो गोथो जागासिनो दं जानांगौ आरो लोगोसे आसामाव माबादि जादों बेनो जाबाय स्किम अरुणोदय राङारि अनसुंथाइ आइजोफोरनि राङारि अनसुंथाइनि सायाव फर्म फिलआप खालामबाय आरो खालामाखै गोबांथार नोंथांमोना भिडिअ मोनबाय खायसे भिडिअआ ओरैनो बेकार खायसे नंगौ आरो खायसे नङा दा बेखौनो जों कभार खालामगोन इनकाम सार्टिफिकेट मोनाबा मा जागोन बेनि सायावबो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन लाबोदों आरो लोगोसे गाव सभाया माब्ला जागोन आरो पन्चायत इलेक्शन आरो बिटिसिआव माब्ला स' बिनि सायाव नोंथांमोनजों बेयाव गासैबो सावरायगोन दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब गोसो होनानै आरो हानायसेबां नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो क्लियार जायो नङाबा गोबां गोनो गोथो जागोन आरो अफिस लेभेलाव थांनानै सोंबाय थागोन जे अरुणोदय फर्मआ माब्ला मोनगोन आरो माब्ला जागोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट स्किमनि रिलेटिभ आपडेट नोंथांमोना मोननो हागोन स' दायो जों माखासे स्किमनि माखासे गाइडलाइन्सखौ नायग्रोनोसै बेनो जाबाय जायखिजाया आइजोफोरा 18 बोसोरनि बारा जाबानो बेयाव मोननो हायो हौवाफ्रा मेक्सिमाम मोना जुदि हौवाफ्राबो जुदि देहायारि अंग हानि दङबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो बेयाव कनसिडार खालामनाय जायो थ' बेखौ आं नोंथांमोना फार्स्टआव क्लियार खालामबाय डकुमेन्ट्सखौ जों नायोबा नोंथांमोननि आधार कार्ड नांथारगोन एन्ड बेंक पासबुक नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोना गांनै फट' कपिस नांगोन फन नाम्बार एक्टिभखौ होबानो जाबाय रेशन कार्ड कम्पालसरि नांगोन अके 9 नाम्बारा कम्पालसरि बेखौ नांथारगोन एन्ड 9 नाम्बार नोंथांमोना गिनांगौ गैला स्क्रिनाव नायदो 9 नाम्बार इनकाम सार्टिफिकेटआ नांला अके स' इनकाम नांला बाट ओरैनो नर्मेलि इनकामा अरुणोदयआव 2 लाखनि गाहायाव थानाय जानांगौमोन आरो नाथाय बेखौ बोखारबाय मानो होनोबा प्रसेस दङ इनकाम सार्टिफिकेट खालामनाय एप्लाइ खालामनायाव बेखौहाय नैबे सिअ अफिस एबा सार्कोल अफिसावसो खालामनांगौ नालाय दा बेखायनो लाख लाख बेनिफिसियारि दं नालाय देन बेयाव माने डिले जायो बा लेट जायो इनकाम सार्टिफिकेट एप्लाइ खालामनायाव स' टाइमजों खारफानो हाया जायो मानो होनोबा एसेबां स्पिड जाया अनलाइन खालामनांगौ जायो नालाय बेखायनो इनकामखौ नांला बोखारबाय स' नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट गैयाबाबो अरुणोदय 3.0 आव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन अके स' 100% एप्लाइ खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया मात्र नोंथांमोना इम्पर्टेन्टआ जाहैबाय रेशन कार्ड नांथारगोन आधार कार्ड नांगोन अके आधार कार्ड नोंथांमोननि बेंक पासबुक गांनै फट'स बेखौ नांगोन आरो थ' नोंथांमोना बेखौ नांथारगोन भटार आइडि नांगोन बेखौ होबानो एक्सेप्ट जागोन दा फैबाय इनकामा नांला बेखौ जोङो नाम्बार 1आव जोङो बेखौ इनकामखौ नांला बुजिबाय दानिया फैबाय गुबै कन्टेन्टआव जोंहा हमना ला बिटिसि दङ बेनिफ्राय आसाम दङ दा बेयाव ओरैबायदि जोंनि काउन्सिला आसाम स्टेटआव गासै मोनथाम दङ गासै मोनथाम काउन्सिल दङ दा बे मोनथाम काउन्सिलखौ गारनानै नैबे आसामावहाय मा दङ पन्चायत दङ बाट जोंनियाव जाहैबाय बिसिडिसि दङ जोंनियाव बिसिडिसि दङ अके बिसिडिसि दङ बे जाबाय बिसिडिसि बेनिफ्राय जाबाय पन्चायत दा पन्चायत नैबे पन्चायत पि माने पन्चायत इलेक्सन फैगासिनो दङ बेखायनो जि जायगायाव पन्चायत दङ दा बिथांमोननियाव गाव सभा जादों एबा जागासिनो दङ आरो बै गाव सभा ग्राम सभायाव माखासे बेनिफिसियारि आइडेन्टिफाइ खालामो एबा बेनिफिसियारि सिलेक्सन खालामो जायनोखि अरुणोदयआव मोनथावगौ बिथांमोनखौसो सिलेक्सन खालामनानै गाव सभायाव पास खालामनानै ब्लक लेभेलाव हरो एबा ब्लक अफिसाव हरो स' ब्लक लेभेलाव आरोबाव भेरिफाइ खालामनानै फिन खनसेबाव डिसि अफिसाव हरो आरो डिसि अफिसाव एप्रुभ खालामनानै बेखौहाय स्टेटआव हरो आरो स्टेटनिफ्राय गासैबो फाइनेन्सियेलि रांखौहाय ट्रान्सफार खालामो बेनो जाबाय डिपिटि हिसाबै जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव रांखौहाय 750 सोनाय जायो थ' बे थांबाय देन बेनिफ्राय फैबाय बिटिसिआव स' जोंनि बिटिसिआव जोंहा मा बिसिडिसि दङना नैबे बिसिडिसि दङ दा बिसिडिसि लेभेलाव गाव सभा खालामनाय जाथ'वाखै अफिसियेलि खालामनाय जाजोबाखै मानोना गोबांथार माखासे खामानि जाबाय थादों ब्लक लेभेलाव बेखायनो बिटिसिआव एसे लेट जागोन दासिम जायाखै नाथाय माखासे चेकलिस्टसो होनाय जादों चेकलिस्ट माने मा जे बे बेनिफिसियारिया नंगौना नंमारला दंना गैमारला एबा जागोन ना जाया एलिजिबोल बेखौसो होनाय जादोंमोन नाथाय दासिमबो प्रपारलि जाथ'वाखै बिटिसिआव बिसिडिसि लेभेलाव अके स' जेब्ला बिसिडिसि लेभेलाव जागोन अब्ला नोंथांमोना बयबो थांनांगोन बेनो जाबाय गाव सभा नैबे पन्चायत लेभेलाव जानाय बायदि बिसिडिसिआवबो गाव सभा जागोन आरो बेयाव माखासे थांखि लागोन जे जाय बेनिफिसियारिया मोनथावगौ बिथांमोनखौ नायनानै चेकलिस्ट होग्रोनानै लास्टआव भेरिफाइ खालामनानै एग्रिमेन्ट खालामनानै अरुणोदय 3.0 आव एप्लाइ खालामनो हागोन आरो सिलेक्सन खालामनाय जागोन आरो नाथाय प्रसेसा गासैबो स्टेट लेभेलनिफ्रायसो फाइनेन्सियेलि एबा राङारि अनसुंथाइखौ हरनाय जायो दा गोबांथार भिडिअ होबाय जे बिसिडिसि लेभेलावबो गाव पन्चायत जाबाय होननानै नाथाय दासिम आंनि मोनथिनायाव जाथ'वाखै मानो होनोबा आंनो दायो ब्लक अफिसाव मावगासिनो दङ स' नोंथांमोना रियेलिटि आपडेटखौ मोनबाय थागोन स्किमनि सायाव नाथाय मोनसे बाथ्रा नैबेल' रोखा जे दायो नोंथांमोननि इनकामा अके स' बे इनकामा नोंथांमोना मा नांला
दा बेनो नोंथांमोना क्लियार जाबाय इनकाम दिहुननायाव गोबां टाइम लायो आरो गोबां कमेन्ट्स खालामो मोनबाय थाग्राया मानो होनांगौ फिन खनसेबाव बेनो जे नोंथांमोनखौ रिभेरिफिकेसन खालामदों जे सोरनिबा न'खराव साख्रि मोनबाय नामा एबा थांनाय बारनिफ्राय माहाजोनसिन जाबाय नामा जि इनकाम दंमोन नालाय 2 लाखनि बारा बारबाय नामा बेखौसो माने रिभेरिफिकेसन खालामदों आरो बाट मोनबाय थाग्राया एसेबां गिनांगौ गैया जुदि साख्रि मोनबायबा न'खराव नोंथांमोना सारेन्डार खालाम नङाबा प्रब्लेम जायो अके स' बेखायनो बिसटिसि लेभेलाव खबर मोनगोन आरो जेब्ला बिसटिसि लेभेलाव नटिस हरगोन ब्लक अफिसनिफ्राय नोंथांमोना खोन्थागोन जे सोर बायदिया मोनगोन आरो मोना बेखौथ' मिन्थिखागौ दा जियानो जा नोंथांमोना क्लियार जाबाय दा नोंथांमोननि इनकामा नांला दा बेनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आपडेट खालामबाय था नोंथांमोना लाबाय था अब्ला 3.0 अरुण'दयखौ आपडेट मोनबाय थानो हागोन